दासिमहालागै नैबे थाम्बनेल आरो टाइटेलाव नुनाय गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों नायनानै लानो हागोन। लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आरोबाव मोनसे गोदान भिडिअनि आपडेट लानानै फैलायबाय। नैबे गोदान भिडिअनि फुल आपडेटखौ मिथिनो थाखाय नैबे भिडिअखौ स्किप खालामालाखिनो जोबजासिम नायलां। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव बुंनानै होगोन। लोगोफोर, नोंथांमोना नैबे आंनि चेनेलाव गोदानब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालाम आरो भिडिअखौ मोजां मोनो अब्ला भिडिअखौबो लाइक, शेयार, कमेन्ट खालामनानै होदो। बिदिब्ला फैदो दिनैनि बे गोदान भिडिअनि आपडेटनि सायाव। दिनैनि नैबे गोदान भिडिअनि आपडेटनि टाइटेलानो जादों आलाइ सिलाइ। बियो पार्ट 2। लोगोफोर, दासिमहालागै नैबे गोदान शर्ट भिडिअखौ नायाखै अब्ला बे भिडिअनि गेजेरजों जोबनायाव नायनानै लानो हागोन। आं बिथांमोननि इउटुब चेनेलखौ लास्टआव स्क्रिनाव बुंनानै होगोन। बे भिडिअआव कास्ट महरै दङ मिहिर बसुमतारी, आयशा हाज'वारी, दिपाली बाग्लारी, जोदोब बसुमतारी। लोगोफोर, बिथांमोना नैबे भिडिअखौ अलरेडि फुल आपल'ड खालामबाय। नैबे भिडिअखौ फुल नायनो थाखाय बिथांमोननि इउटुब चेनेलाव थांनो नांगोन आरो नैबे भिडिअनि स्क्रिप्ट, डिरेक्टर, एडिटर, केमेरायानो जादों सनालि गयारी। लोगोफोर, नैबे भिडिअआ जोबोरैनो मोजां जादों। दासिमहालागै बे गोदान भिडिअखौ फुल नायाखै अब्ला बिथांनि इउटुब चेनेलाव थांनानै नैबे गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो। बिथांमोननि इउटुब चेनेलनि मुङानो जादों सनालि गयारी। नोंथांमोना बिथांमोननि बे इउटुब चेनेलाव थांनानै बिथांमोननि गोदान भिडिअखौ नायनानै लाहैदो आरो दासिमहालागै बे चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखै अब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै होदो आरो भिडिअखौ दासिमहालागै लाइक, शेयार, कमेन्ट खालामाखै अब्ला बिथांमोननि भिडिअखौ लाइक, शेयार खालामनानै होदो जेन बिथांमोना बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअ लानानै फैबाय थानो हायो। बिदिब्ला लोगोफोर, दिनैनि नैबे गोदान भिडिअनि गुसुं आपडेटआ बेखिनियानोसै। आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै गालांदो। आंबो बेफोरबायदि गोदान गोदान भिडिअफोरनि आपडेट लानानै फैबाय थायो। नोंथांमोना आंनि गोदान गोदान भिडिअनि आपडेटखौ बयनिख्रुइबो सिगांसिन मोननो थाखाय चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै बेल आइकनखौ अल क्लिक खालामनानै ला। होनब्लासो नोंथांमोना जेब्ला आं भिडिअ गोदान आपल'ड खालामगोन अब्ला नोंथांमोना बयनिख्रुइबो सिगांसिन नुनो मोनगोन। लोगोफोर, नेक्स्ट भिडिअनि आपडेटखौ थाबैनो लानानै फैफिननो नाजागोन।